गिबि गिबियाव गासिबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ खुलुमनायजों लोगोसे आंनि बे भिडिअ बरायना लानाय जाबाय। दिनै मानगोनां रायजो राजा नोंथांमोननि सेराव मोनसे बाथ्राखौ आं फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना नोंथांमोननि बेसेन गोसा समखौ आंनि बे भिडिअ दान्दिसे सम होनानै भिडिअखौ कमप्लिट नायजोबानो जाबाय। 1950 मायथाइनि 26 जानुवारियाव जेब्ला आसाम स्टेटआ स्टेट महरै गनायथि मोनदोंमोन, दा बै समनिफ्राय पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों आसाम स्टेटनि पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों आसाम स्टेटनि सिङाव थानाय ट्राइबेल हारिफ्रा जेरैबायदि माने डेभेलपमेन्टनि अनसुंथाइफोरखौ मोननांगौमोन, जेरैबायदि पलिटिकेलि फेसिलिटिसफोरखौ मोननांगौमोन, बेफोरबायदिखौ जोंथ' मालाबाबो मोनबोखायाखैनो। नाथाय आसाम स्टेटनि पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों आसाम स्टेटनि सिङाव थानाय गासैबो ट्राइबेल हारिनि ट्राइबेल फिसाफ्रा अत्याचार, टर्चार, थार्ड क्लास लेभेलनि डार्टी पलिटिकल गेम प्ले इस्युनि गेजेरजों गावबा गावनि जिउजों लोगोसे गावनि हारिखौबो बासायनानै लाबोनो गोनां बाध्य जानानै फैदोंमोन। दिनैयो आसाम स्टेटनि सिङाव थानाय गासैबो ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा रावबो गुबुन हारिखौ एथुनोबो थाङा, एदावनोबो थाङा, जंखायनोबो थाङा। नाथाय जोंनि बे ट्राइबेल हारिखौ आरो स्पेशली मेजरलि जोंनि बे बर' हारिखौ डिस्ट्रय खालामनो थाखाय, फोजोबनो थाखाय बे एन्टि ट्राइबेल, एन्टि बड' हारिनि सुबुंफोरा दिनैयो टर्चार खालामबोबाय थादों। जेराव स्पेशली बे आसाम स्टेटनि बड' ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ बा बड' हारिखौ डमिनेट, फोजोबस्रांनो, डिस्ट्रय खालामनो हाब्लानो बे आसाम स्टेटआव थानाय जेसेबांखि ट्राइबेल हारिनि ब्रादार्सफोर दङ बैसोरखौ माने अट'मेटिकलि माने गादबनानै सोलिनो हागोन। बेफोरबायदि माखासे प्लेनिंफोरखौ बिसोरो गोलाव समनिफ्रायनो लाबोदों आरो नाजाबोबाय थाखादों। एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा सानफा एफा डिस्ट्रय खालामनो नागिरनाय ट्राइबेल बिमा माहारिफोरनि सायाव गाज्रि नोजोर, जिनाहारि रेप खालामनानै फोथैनाय, जिनाहारि खालामबाय थानाय, बेफोरबायदि गाज्रि थासारिया बांसिननिफ्राय बांसिन जाबोबाय थानो हमदोंमोन। दा बेफोरबायदि गाज्रि थासारिखौ नोजोर लाखिनानै आरो बेफोरबायदि गाज्रि थासारिनिफ्राय ट्राइबेल हारिखौ रैखा खालामनांगौनि थांखियै आसाम स्टेटनि सिङाव थानाय गासैबो ट्राइबेल हारिनि बिदा फंबायमोना ज' जानानै मोनसे प्लेटफर्माव इउनाइटेड जानानै PTCA, प्लेन ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम, 1967 मायथाइनिफ्राय लानानै 68 मायथाइसिम बे आन्दलनखौ, बे दावहाखौ खालामबोदोंमोन। दा गासै ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा आसाम स्टेटआव जेब्ला इउनाइटेड जाबाय, बे इउनाइटेड जानायखौ नुनानै एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा गिखांनाय फैबाय, बागदावखांनाय फैबाय आरो बिसोर सानबाय बे आसाम स्टेटनि सिङाव थानाय ट्राइबेल हारिनि ट्राइबेल फिसाफोरखौ माबोरै डिस्ट्रय खालामनो हागोन, बे ट्राइबेल बिदा फंबायनिफोरनि गेजेराव माबायदि गाज्रि इस्युखौ सोना होनो हायोब्ला जोङो गावस्रा होनो हागोन, माबोरैहाय जोङो गावस्रा होनानै गोजान खालामनानै दोननो हागोन, बेफोरबायदि माखासे डार्टी पलिटिकेलि प्लेनफोरखौ, डार्टी इस्युफोरखौ बिसोरो माने सोनो नाजाबोबाय थादों। जेराव बे PTCA, ट्राइबेल हारिखौ लानानै आन्दलन खालामनाय, हादोर दाबिनाय, बे हाबाफारियाबो बे एन्टि ट्राइबेल हारिनि डार्टी पलिटिकेल इस्युनि गेजेरजोंनो डिस्ट्रय जालांदों। जेराव जोंनि ट्राइबेल हारिनि माखासे देवानि साइसनि, सेल्फिश साइसनि लिडारफ्रा, दैदेनगिरिफ्रा जोंनि ट्राइबेल हारिनि ट्राइबेल फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै बिसोरो जोंनि इउनाइटेडनि जा प्लेटफर्म, इउनाइटेडनि जा स्टेज, बेखौ बिसोरो डिस्ट्रय खालामजोबदों। आरो जोंनि बर' हारिजों लोगोसे ट्राइबेल हारिनि गेजेराव दिनैसिमबो हारि फाननानै जाग्रा, हारिनि फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै जाग्रा सुबुङा, जोलैनि आंगारफ्रा जोबनोनो थाङाखै। जायनि थाखाय दिनैयो जोंनि बर' हारिजों लोगोसे जेसेबांनि ट्राइबेल हारि दं आसाम स्टेटआव दिनैसिमबो सान्ति गैया आरो गोजोनै थानो हाया। दा बाथ्राया जाहैबाय मा, आसाम स्टेटनि सिङाव थानाय गासैबो ट्राइबेल हारिफ्रा इउनाइटेड जानानै मोनसे प्लेटफर्माव थानानै ट्राइबेल हारिनि थाखाय सेपारेट स्टेटखौ माने डिमान्ड खालामदोंमोन। बे डिमान्ड खालामनायाबो थेर बेथेर जालांबाय। दा फैयै फैयै बर' हारिया, स्पेशली जोंनि बर' हारिखौ बे एन्टि ट्राइबेलनि गाज्रि खैसानिफ्राय उदांस्रि खालामनो थाखाय, बैसोरनि गाज्रि नोजोरनिफ्राय जोंनि बर' हारिखौ बासायनानै लाखिनो थाखाय जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा स्पेशली मोनसे थांखि लाबाय, मोनसे सिमां सुजुबाय जे जोंनि बे बर' हारिखौ बे बुहुमाव फोथांनानै लाखिनांगौब्ला जोङो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे सेपारेट स्टेटखौ आन्दलन खालामनांगोन। बर' हारिनि थाखाय मोनसे सेपारेट स्टेटखौ जोङो लाबोनो हानांगोन। अब्लासो जोङो
जोंनि बे बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि महरै लानानै बे बुहुमाव जोङो फसंथा खालामनानै गायसनलांनानै दोननो हागोन अराय समनि थाखाय। दा बेफोरबायदिनो माखासे गाज्रि थासारिफोरखौ नोजोर बोनानै नोजोर लाखिनानै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा 1987 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडिंआव दैदेननायाव जोंनि बर' हारिनि थाखाय सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ लानानै आन्दलन खालामजेनबाय। गणतान्त्रिक लामाजों राजा लामा हमथेबाय, रेल लामा गाथेबाय, बेफोरबायदिनो आन्दलन खालामबाय। दा बै आन्दलन खालामनायखौ स्पेसियेलि बर' हारिनि सुथुरा बे आसाम स्टेटआव सोर जों बयबो मिथिखागौ, बेखौ एगजाम्पल होनांगौनि दरखार गैया ना। बे हारिया स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि बिमा माहारिनि सायाव गाज्रि नोजोर लाखिबाय, बर' फिसाफोरनि सायाव गाज्रि नोजोर लाखिबाय, बर' फिसाफोरखौ जेराव मोनो बेवहायनो फेक इनकाउन्टाराव गावथारबाय, बुथारबाय, देथारबाय। बर' बिमा माहारिफोरखौ जेराव मोनो जेराव सुबिदा मोनो बेवहायनो जिनाहारि खालामबाय। बायदिसिना रोखोमनि जाथावथारै माने मुगैथावना जाथायफोरा माने सोमजिबाय थाबाय। बेराफारसेथिं बर' हारिनि बर' फिसाफ्रा आलादा रायजोखौ लानानै गोख्रोङै दाबि खालामगासिनो, आन्दलन खालामगासिनो। बे समावनो जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन बाथ्राया जाहैबाय मा, आं बे बाथ्राखौ थैजासिम रायखांलांबाय थागोन आरो दिनैबो रायखांगोन। बे बड'लेण्ड मुभमेन्टनि समावनो 1988 मायथाइयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय फुंखा गामिनि 13 बांसिन बर' हिनजावफोरखौ, जेराव 12 आरो 13 बोसोरनि हिनजावसा गथ'फोरबो दङ, जानुवारि दाननि 25 आरो 27 कालार हरनि समाव आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ हरनै नायगार जिनाहारि खालामदों। बेसे दुखुनि बाथ्रा, बेसे दुखुनि बाथ्रा। दा बेखिनिल' नङा, क्लाइमेक्सआ दासो फैगासिनो दङ, अरिजिनेल बाथ्राया दासो फैगासिनो दङ। दा बेफोरबायदि गोथां जारिमिनफोरा थाबोबाय, दिनैसिमबो गोथां जानानै दङ आरो बे गोथां जारिमिनफोरखौ जों दिनैसिमबो गोसोखाङो आरो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा दिनै गोसोखाङो होननानै आं सानो। आरो गिबिसिन बड'लेण्ड मुभमेन्टआव गिबिसिन मुंख्लं जानांनाय रुंसारि जोहोलाव सुजित नार्जारि, जाय जोहोलाव सुजित नार्जारिखौ बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनानै फैबाय थानाय समाव बै पाठशाला टिहु सकआव माने एन्टि बड', एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा ना सेखा जं अन्थाइजों देनानै बुथारबाय आरो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनानै फैनाय जेसेबांखिनि गारिफोर दंमोन, बे गारियाव थानाय जेसेबांखिनि बर' फिसाफोर दंमोन, साफ्रोमबो एसे एनै खुन जाबोदों, सोरबा आखाइ बायबोदों, सोरबा खर' दोलाबोजोबदों। आरो बेवहाय बे फार्स्ट बड'लेण्ड मुभमेन्टआव रुंसारि मानगोनां जोहोलाव सुजित नार्जारिया गावनि बेसेन गोसा जिउखौ जोंनि बर' हारिनि बिखायाव बाउसोमलांदों। दा दिनैयो बेफोरबायदिनो फैयै फैयै सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोंनि बर' हारिनि बिखायाव होलांनाय गालांनाय जा गोथार सानस्रि, सोदोमस्रि आरो थांखि, बे गोथार सानस्रि, सोदोमस्रि आरो थांखिनि बिखायाव गसंनानै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा बुहुमनि बर' फिसाफोरखौ फोजाखांनायनि हारि सेन्टिमेन्टेल माखासे गोबां रोखोमनि एवारनेस बाथ्राफोरखौ बुंबोबाय थादों, मोजांनि बाथ्रा। नाथाय बे गोथार सानस्रि, सोदोमस्रि आरो थांखियाव गसंनानै जोंनि बर' हारिनि बर' फिसाया बाथ्रा बुंफ्लाबोनानै नंखाय एवारनेस खालामबोफ्लानानै जोंनि बर' फिसाफोरनि बेसेनफोरखौ दि आन्दो आन्दो फानखुमाबोबाय दंमोन, बेखौ जों मिथिस्लाबाखै। नाथाय जों माबोरै मिथिदों? बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों। दिनैयो 5,000निबो बांसिन बर' फिसाफोरा थैखांनायनि उनावहाय 20,000निबो बांसिन बर' फिसाफ्रा जोबथेसालियाव थानायनि उनावहाय आरो हाजार हाजार बर' फिसाफ्रा दिनैसिमबो जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनो थांनायावनो, उदांस्रि खालामनो थांनायावनो दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ। दा बैफोर गासैबोनि उनावहाय 1993 आव BSc एकर्ड जाबाय। 2003 आव मानगोनां बेल्टि ब्रादार्समोनखौ लानानै BTC एकर्ड खालामबाय। 2020 आव मानगोनां एनडि ब्रादार्समोनखौ लानानै BTR एग्रिमेन्ट खालामबाय। दा बे BTC एकर्डनि गेजेरजों जोङो पलिटिकेल रुलिं सिस्टेमखौ मोनदोंमोन। दा जेब्ला जोङो पलिटिकेल सिस्टेमखौ जोंनि आखायाव मोनदोंमोन, जोंनि बर' हारिनि बेसेननि थाखाय जोङो बे पलिटिकेल सिस्टेमखौ जों लानानै फैनो हादोंमोन। दा बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों स्पेसियेलि जोंनि बर' माहारिखौ माबोरैहाय गाइड खालामनांगौमोन, माबोरैहाय माने नायनानै बर' माहारिखौ पलिटिकेलि ग्रथ खालामलांनांगौमोन, बेफोरबायदि खामानिफोरखौ जेरैबायदि मावनांगौ जोंनि बर' हारिनि लिडारफ्रा मावनो रोंदिया। दिनै जोंनि बर' हारिनि लिडारफ्रा गावबा गावनि पकेट मानिनि, गावबा गावनि सिट पावारनि थाखाय, गावबा गावनि पलिटिकेल केरियारनि थाखाय गासिबो टटेलि बिजि। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव जेसेबांखिनि लिडार आरो पलिटिकेल लिडार दङ, बुंनो थाङोब्ला माने सासेया सासेजों माबा मोनसे पार्सनेल फिसा बाथ्राखौ लानानै माने
एसे माने एना एनि जादों। बे एना एनिखौनो खिथेर होखालायनो थाखाय माने पलिटिकेल सिस्टेमखौ माने नोजोर लाखिहरदों। नों हायोबा आंबो हायो, आं हायोबा नोंबो हायो, बेफोरबायदि माखासे सिंनि एना एनि बाथ्राखौ दिनैयो गावजों गाव माने फेर फाथिलायबाय थानानै दिनैयो पलिटिकेलि न'खरजों न'खरनि गेजेरावनो फाइट जादों। दिनै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 17 इयार्स बिटिसि खौ सालायबोबाय। दा बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट सालायबोनायाव माखौबा लानानै जुदि खामानिफोरखौ जेरैबायदि मावनांगौ मावाखैबा दिनै जों रायजो राजा दंमोन, जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां रोखोमनि माने इन्टेलेक्सुयेल गोरों सुबुंफोर दंमोन। दिनै माबा मोनसे जुदि खामानिया गोरोन्थि जादोंबा जों बेखौ आसि थुनानै फोरमायहरनाय बा फोरोंनाया जोंनि दायथ'मोन। दिनै बिनि गोरोन्थिखौ नुनानैबो सिरि थानाया जोंनिसो बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थि जानानै दं। दा बेफोरबायदिनो जोङो जोंनि बर' हारिनि माखासे इन्टेलेक्सुयेल मेलेमजिबि सुबुंफोरा सिरि थानायनि जाहोनाव जोंनि बर' हारिया बेफोरबायदि पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजोंबो आलाय सिलाय जानो हमबाय। जेराव दिनै पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि सुथुर, जाय सुथुरफोरानोखि बै जारिमिन समनिफ्राय जोंनि हारिखौ फोजोबस्रांनो नाजाबोबाय थादों, बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बिसोरो गुलाय गुजायखौ नुहुरनानै बिसोरो थाबनो माने केपचार खालामबाय जे बर'फोरखौ डिस्ट्रय खालामनोब्ला बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जों एसेब्लाबो हागोन। जेराव दिनैयो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमा बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ कल'नि खालामफैबाय गावसोरनि। दिनै बिटिआर एकर्डनि उनावहाय बे हारिया जोंनि बिटिसिआव गोसोबायदि रुलिं खालामफैबाय दङ, गोसोबायदि बाथ्रा बुंदों, गोसोबायदि अर्डार होदों। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ आं बुंनो थाङोब्ला, प्रमद बर' बिथाङा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि बिखायाव गसंनानै बर' हारिनि थाखाय गोबां रोखोमनि मोजां मोजां एवारनेस, हारि सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ लानानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनाय सासे जोंनि माहारिनि गोख्रों दैदेनगिरि। दा बिथांमोन बायदि सासे गोख्रों दैदेनगिरिया आरो बिथांनि बै समनि बुंबोनाय माखासे बाथ्राफोरखौ जों दिनैयो नायबिजिरनो थाङोब्ला बै समाव प्रमद बर' बिथाङा जोंखौ, जोंनि बर' हारिनि फिसाफोरखौ बड'लेण्ड मुभमेन्टआव लाफानानै गावनि बेक्तिगत स्वार्थबादिनि थाखायल' डायलग मारिबोबाय थानायखौ जों दिनैयो एसेब्लाबो फोरमान मोनदों। जायनि थाखाय दिनै प्रमद बर' बिथाङा गोसोबायदि गनायथावै माखासे बाथ्राफोरखौबो गोसोबानो बियो बुंनानै जों रायजो राजानि सिगाङाव फोरमायनो हायो, गोरलैयैनो बिथाङा फोरमायनो हायो। जोबोद दुखुनि बाथ्रा, प्रमद बर' बिथांखौ जों नुबोदों, जों बुंनाय खोनादों। मोनफ्रोमबो बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव पलिटिक्सनि माबा मोनसे बाथ्राखौ लानानै बर' फिसाफोरनि खोमायाव ब्रेनाव सोनानै होनो नाजाबोनाया बिथांनि मोनसे माने मा एम, मोनसे हबि जाबोदोंमोन। दा बैफोर गासैबोनि गोथां सावगारिखौ थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एकर्डनि उनावहाय जेब्ला प्रमद बर' बिथाङा बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैदों, अब्ला जों आबुङै नुनो हादों आरो जों फोरमान मोनदों। प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड मुभमेन्टखौ जाय समाव लिडिं खालामदोंमोन, बिथांनि लिडिं खालामनाय समाव बिथाङा गोबां रोखोमनि गोबां हारि सेन्टिमेन्टेल एवारनेस बाथ्राफोरखौ बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव बुंबोदोंमोन। दिनै बिथांनि बुंबोनाय मोनसेबो बाथ्राफ्रा दिनै साक्सेसफुल गैया। प्रमद बर' बिथाङा पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैखांनायनि उनावहायबो गोबां रोखोमनि गोबां एखेबारे गनायजाथावै बाथ्राफोरखौ बिथाङा जों रायजो राजानि सिगाङाव बुंनानै थांबाय। दा बैफोर बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव बुंनाय माखासे बाथ्राफोरनि सायाव दिनै जोंहा सोंथि सोंनो हानाय राइट्स दङ प्रमद बर' बिथांनिसिम। मानि थाखाय बेफोरबायदि नंखाय बाथ्राफोरखौ बै बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव नोङो बुंबोदोंमोन? आरो दिनै पलिटिकेल फिल्डआव फैखांनायनि उनाव पलिटिकेलि नंखाय बाथ्रा बुंनायखौ जों एसेबां इम्परटेन्ट लाला। 2 बोसोरनि गेजेराव सुइजारलेण्ड बानायनाय बाथ्राखौ जों एसेबां सिरियास लाला। बिटिआर एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय दफाफोरखौ मावफुंजोबाबा आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैनाय बाथ्राफोरखौबो जोङो एसेबां सिरियास लाला। दा प्रमद बर' बिथाङा सान्ति परिबर्तन गोजोन गायसननो पलिटिकेल प्लेटफर्माव फैनानै स्ल'गान मारिबाय थायो। दिनै प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि सिएमनि सियाराव सोरनि दारै जिरायनो खाबु मोनदों? स्पेसियेलि सोरनि दारै? मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजोंसो बियो बिटिसिनि सिएमनि सियाराव खायदा बोराय बायनानै जिरायदों। आं बेखौ बुंबाय थाखादों। दा प्रमद बर' बिथांनि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव मोनसे गोदान पलिटिकेल हान्जा जोनोम जालांबाय, एपिबि। आरो बे गोदान पलिटिकेल हान्जाखौ सोर जोनोम होखो? बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों लाबोजानाय मानगोनां एनडिबि ब्रादार्स होननानै दिनैयो जोनोम होनो गोनां बायध' जानानै फैबाय। अब्ला दिनैयो बबे एंगोलजों, बबे लामाजों, बबे मा स्टेजखौ लानानै प्रमद बर' बिथाङा गोजोननि, सान्थिनि, परिबर्तननि डायलगखौ मारिबाय थायो? एसे लासिं सिं
गावनि पलिटिकल केरियारखौ स्ट्रें खालामनो थाखाय पलिटिकल पार्टीखौ गोख्रों खालामनो थाखाय थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकल डायलग मारियो बा मारिनाय लिडारखौबो जों नुयो। बेनि गेजेराव प्रमद बर' बिथाङाबो सासे। नाथाय बे मानगोनां एनडिबि ब्रादार्स मोननि मोनथायफोरखौ मावनो गोनां खामानिफोरखौ नोंथांनि अर्थात प्रमद बर' बिथाङा गावनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव मावफुंनानैथ' होनांगौमोन। मानो मावफुंनानै होदिया? दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ पलिटिकेलि डिभाइड खालामनो नाजानायखौ जों नुनो मोनदों आरो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना पलिटिकेलि डिभाइड जानानैबो दङ। दिनैयो जोबोद दुखुनि बाथ्रा दिनै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा मोनसे थांखिखौ लानानै मोनसे सिमांखौ लानानै आन्दलन खालामजाबोबाय। हाजार हाजार बर' फिसाफ्रा दिनै बुथार जाबोबाय। हाजार हाजार बर' फिसाफ्रा दिनै जोबथेसालियाव दङ आरो दिनैसिमबो जोंनि बर' फिसाफ्रा माने थिकुट गैया, माने खुनु मोनसे माने मोजां थासारियाव थानो हायाखै। नाथाय जोंनि बर' हारिनि माखासे लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा दिनैयो गावबा गाव बेनिफिट्सनि थाखायल' दिनै बिसोर टटेलि बिजि जानानै दं। दा बेफोरबायदि स्टेजाव थाबाय थायोब्ला जोंनि बर' हारिया डिस्ट्रय जालांनो जोबस्रांलांनो बारा गोबाव सम जानाय नङा आरो बे फर्मुलाखौ अलरेडि एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा सोनानै होखाबाय जोंनि बर' हारिनि बिखायाव। दा दिनै जों मोनसे बाथ्राखौ नोजोर होनो गोनां बाथ्रा जानानै फैदों। दिनै सोरबायदि पलिटिकेल लिडारनि दैदेननायाव सोरबायदि पलिटिकेल लिडारनि बुंनाय बाथ्राया जोंनि बर' हारिनि बिखायाव गाज्रि बारहावा सोमजिदों, जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेसनखौ गाज्रि लामाजों लांगासिनो दङ। जों बेखौ नोजोर होनो गोनां बायथ' जानानै फैदों। आरो मोनसे बाथ्राया सिदा बाथ्राखा, जोलैनि हांगारखौ जोंनि बर' हारिनि बिखायाव नाङा, हायोब्ला बेखौ एखेबारे फोजोबखानांगौ। सिदा बाथ्राखा। जोलैनि हांगारा जोंनि बर' हारिनि बिखायाव जेब्ला समसिमहालागै थाबाय थागोन अब्ला समसिमहालागै जोंनि बर' हारिया मालाबाबो गोजोन थानो मोननाय नङा। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव सिमा गैयै आफादफोर दङ। मोनफ्रोमबो आफादफोरनि थांखिया मोनसेयानो, जोंनि बर' हारिखौ फोसाबनाय, बर' हारिनि इयुन जेनेरेसनखौ मोजां लामाजों लांनाय, जोंनि बर' हारिखौ रैखाथि खालामनाय। अर्थात अल इन गासैबो बिथिंखौ जों नायनो थाङोबा बर' हारिनि बिखायाव माने माबाफोर गुबुंले बारहावा बारोबा बेखौ फोसाबनायनि थांखि दानानै होनाय जादों। नाथाय आफादखौ दाखांनायनि अखानायैनिफ्रायनो माने स्रि थानायखौ जों नुनो मोनदों। मोनसेबो खामानि मावबोनायखौ जों दिनै नुनो मोनाखै। दा अब्ला बैफोर आफादखौ मानि थाखाय जोनोम होदोंमोन? थांखियाथ' मोजां, सिमाङाथ' मोजां। जेरैबायदि थांखि लानानै जेरैबायदि सिमां लानानै आफादखौ दादों, बेफोरबायदि स्टेजाव थानानै खामानि मावनायखौथ' जों दिनै नुनो मोनदिया। दा अब्ला जायफोर सुबुंफोरा गोदाननिफ्राय गोदान आफादफोरखौ दिनै जोनोम होबाय दङ, बर' हारिखौ फोसाबनायनि थांखि, बैफोर सुबुंफोरा गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखाय बै आफादखौ जोनोम होदोंना होआखै? रायजो राजा नोंथांमोन, जोनोम होदोंना होआखै? दिनै गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखाय बै गोदान गोदान आफादफोरखौ जोनोम होआखैब्ला दिनै नोंसोर माहारिनि खामानि माव, माहारिनि गुबुंले थासारिनि सायाव नोंसोर गसंथानायनि बाथ्रा बुं। दिनै मानो सिरि थादों? दिनै मानो सिरि थादों? दिनै जोंनि बर' हारिनि बिखानिफ्राय ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेराव गोबां रोखोमनि नायथावजायै बुंथावजायै गुबुंले भाइरेलफोर जाबाय थानायखौ जों नुनो मोनो आरो जायफोर भाइरेलफोरा जोंनि बर' हारिनि महर मुस्रिजों लोगोसे जोंनि बर' बिमा माहारिनि महर मुस्रियाव आरो जोंनि बर' हारिनि गोथार महर मुस्रियाव दिनै गोसोम दागो फोनांगासिनो दङ। बैफोर गाज्रि थाखोनि भाइरेलफोरखौ जोंनि माखासे बर' हारिनि बर' फिसाफ्रा नुनाय लोगो लोगोनो, मोननाय लोगो लोगोनो बांसिनैसो माने शेयार खालामनानै ससियेल मिडियाआव स्प्रेड खालामनानै होबावो। बेसे दुखु गोनां बाथ्रा। दिनैयो जोङो सोरनिबा गाज्रि भाइरेल फट' भिडिअस बा गाज्रि नुथायफोरखौ नुनानै जोङो बेखौ गाखुमनानै बा लाखुमानासो जोङो नाजानांगौ। नाथाय बिनि अनगायै जों मा खालामो? बेखौ माने हाइलाइटसो खालामनानै होनायखौ जों दिनै नुनो मोनो। दिनै गुबुन हारिनि बिखायावबो बेफोरबायदि गोबां रोखोमनि गाज्रि थासारि, गाज्रि भाइरेलफोरा जाबाय थायो। नाथाय बिसोर मा खालामो? लाखुमानानै दोनो। खारन मानि थाखाय? बेफोरबायदि हारिनि माबा मोनसे गाज्रि थासारि, गाज्रि भाइरेलखौ जों जुदि आरोबाव बांसिनै शेयार खालामनानै भाइरेल खालामनानै होनाय लोगो लोगोनो माने जोंनि हारिनि महर मुस्रियासो माने गोसोम दागो नांनाय, इनसाल्ट जानाय, मानहानि खालामनाय, लासिं सिं खालामना लानाय, थारमाने जों गावजों गावनो माने लासिं सिं खालामना लानाय जादों। दा फार्स्ट अफ अल जायफोर सुबुंफोरा गोसोबायदि गावबा गावनि देहा सोलेरखौ गाज्रि ससियेल मिडियाआव भाइरेल खालामदों आरो एन्टि ससियेल बर' हारिनि नेमखान्थिनि बारगा जायफोर सुबुंफोरा खामानि मावबाय दं, बेफोर सुबुंफोरखौ जों एक्सुवेलि सिरि सिरि थांनानै एक्सुवेलि अफ केमेरा थारमाने जों एक्सन लानांगौ, एक्सन लानानै जों गादबनानै दोननांगौ। बे जाबाय मेइन फर्मुला। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।